schedule जिंदाबाद जिंदाबाद sixth schedule जिंदाबाद जिंदाबाद sixth schedule जिंदाबाद जिंदाबाद sixth schedule जिंदाबाद जिंदाबाद Dima Hasau जिंदाबाद जिंदाबाद Dima Hasau जिंदाबाद जिंदाबाद Dima Hasau जिंदाबाद जिंदाबाद Dima Hasau जिंदाबाद जिंदाबाद जुथाय राजीराव मामाराव बाबाराव दिनैनि बासाइन हा आं निसि राजीराव निस्कां हा नांदाव थावयाबा ग्रावजमा लाबुहि फायबा माइथाय गिदिं लांलाखा ख्रा बावफिन लांलाखा सिखाबो दिनिसो सि हाग्रा हा दंयाराव जिनि नलाय साराव दे जीबो माइया वाइबो माइया लामाबो माइया साख्रिबो माइया जुरुमाबो माइया गानां राव दे गानां जादाव जादाव थांलाखा दुखिसा दे दुखिसानिं जाहि थावलाखा जिनि फान्ता दे माखुरी रामावबा माइयाखो फाखुरी रामावबा माइयाखो जादाव नांची बावहि माइथाय दुजी लाइलां लाखा जिं बाखाली ससी उली नाइस्ले जावहि दंमाखो जिं बिले ससी उली नाइस्ले जावहि दंमाखो जिं बिले ससी उली आसिम सारावनि बाखलाहा दंमाखो अबानि आं डेनियल लांथासा दिनैनि बासाइनहा ख्रिब राजीरावखे खाइनसुलादु दुहा फाइगिन याबा 2026 आसाम MLA इलेक्शन हा आं संदु मासी गदाइन लोकल रिजनल पार्टी लाबुहि इबु पार्टी आं सावजां निख्लाइनिया इबु पार्टी इबु जिनी पार्टी जामा गदाइन पार्टी जामा इबु पार्टी जिनी हाटान निख्लाइसे डिमा हासाव राजी निख्लाइसे आं मिथिदु राजीराव इबु लामा हेम्बा दुसामा आं मिथिदु इबु लामा हेम्बा दुसामा से सिखाबो गिबि ग्राव खेला हाउसिबो कोनो दिन हुइहि आर देंफुया अबानि राजीराव स्माउगा दिसपुर निफ्रां आर दिल्ली निफ्रां आर जिंके यावाई फुया इबु जिनी पार्टी गदाइन पार्टी जिं साउसिनि एगेन्स्ट था जाया लोकल नि एगेन्स्ट था जाया निं दहा कांग्रेसा दंलाफुरे बीजेपी नि मेंबर जाहि दहा निं दंलाफुरे सिखाबो जिं क्रिप केबो खाइनसुलादु जिं क्रिप दहा ग्रावसी जामा नांदु मासी जाहि जारनि हाटान के जारनिं यावाइमा जारनि ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट के जारनि ऑटोनोमस काउंसिल के जिंगनिं यावाइमा दिसपुर निफ्रां हेरे के टिकेट रिमा हेरे के CM स्लाम्मा हेरे के EM स्लाम्मा हेरे के MLA स्कीम रिमा कॉन्ट्रैक्ट रिमा इबु दारा दिसा के जिं बन खाइमा नांजाव दु आर जिं बाइगोखा जिनी अबानी स्माउगा राजीराव समय सफाइखा खिनहि दे आर जानांनियाखा जिंबो खिंदु सिखाबो बाइगोमानि समय सफाइखा राजीराव अदेबानि जिख्रिबो जुरुनां सिहि जिं आसा जालादु इबु गदाइन पार्टी जारनि पार्टी डिमा हासाव राजी निफ्रां जिं खाइखयाबा पार्टी जामासे अदेहे फाइगिनियाबा MLA इलेक्शन हाबो आं इबु इलेक्शन हा एज ए कैंडिडेट हाफ्लं कन्स्टिट्युएंसी डिमा हासाव डिस्ट्रिक्ट
ni gedeniprang ang songma ar ni si kripbo jurunang si jing asa jaladu ibu jing krip ni klai hise odebani phaigin yaba somoy ha BJP Congress chilaiya hi jar ni klai hi regional party aspa party Delhi ha khamting Dispura khamting skabo dima hasau hala jini jar ni party jama ar nolai ha thanghi hamba yaba leader jing khaikuma hamba yaba leader jing khaikuma krip nolai ha thanghi constituency ha thanghi ar odehe ibu gadain party la people's party subungni party local subungni party odebani ibu party la jing krip milihi nadi manifesto jama nadi agenda jama nadi bauthai lahi ibu party jing yawaima bukela khre khlai hi jing raji raujang nolai ha thanghi khamlai hi bichar khlaima odehe dohani khlai hila ibu party ni bumula jing dengdu people's party skabo ibula permanent bumu nia yahona khre khlai hi register khlaibani somoy hala gibin bumu bo jala fure skabo ibula people's party jama local subungni party jama odebani rajirao nishi ibu jar ni party bauma nangdu ibu chini krip ni party se here bala lama ke hemma nangma odebani jing baigoba se skabo ibu nishi krip ni party se ibu jing krip bo ule bauhi hemma nangdu baigoma nangdu obani smauga rajirao nishini klai se আর নিশিনিং ইয়াওয়াইমা ইবু পার্টি কে জুঠাই